जानाया देरायबाय दोङो मा मा मोनजायो नोंथांमोना नायलांबाय थादो सादुरायाव थांसिगोन जायाखै जानांगौ आं थांसै सादुराव हा हेलौ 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 kamera angkat Umadot Nah, juga main berbuat lah bola apa kan? Doktor जाबाय बे मिडियामजों फरायनानै सोरबा इन्जिनियार जाबाय बे मिडियामजों फरायनानै दिनै साइन्टिस्टसिम लागै जाहैबाय दा बैबायदि मिडियामखौ जोङो इजि होननानै बैबायदि मिडियामजों फरायबा कुनु खामानि गैया होननानै साकरि बाकरि डक्टर इन्जिनियार जानो हाया होननानै जों बेखौ नासयना दोननायनि कुनु बाथ्रा गैया नों जुदि मोजांबा नों जुदि गोसो होयोबा बे मिडियामजों फरायनानै जोङो डक्टर इन्जिनियार जोङो आईएएस आईपीएस जोङो साइन्टिस्टसिम लागै जानो हायो मानगोनां रायजोफोर रायजो राजा आइ आफानि जेंना जेंनाखौ सुफुंनायाव एबसु आरो साहित्य सभाजों नोंथांमोनाबो सम सम खामानि मावगोन आरो बै खामानिफोरखौ मावनो गावनि नखर गावनि गामि गावनि ओनसोल गासै बर' रायजो राजा आइ आफाखौ गोजौ फारसे दावगालांनो एसे गासैबाबो नोंथांमोना खामानि मावगोन बे मिजिंखौ लानानै नोंथांमोननि मोजां देहानि थाखाय अराय सोरजिगिरि आफा अबंलावरिनि सेराव आर'ज खालामनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबबाय लोगोसेनो दिनैनि गेवलां मेथाइ बेखेवना होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों।